खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामना गालांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै तामुलपुरनि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावख'गिरि बिरेन बर'नि हेंथायै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आयेन बेरेखा जब्द खालामनानै दोननाय दंफांफोरखौ कुमारिकाटा हाग्रा बिफाना गंसे फार्निचार दखानाव फानफैनाय समावनो माखासे जायगानि सुबुंफोरा नोजोर होदोंमोन। फार्निचार दखाननि आरो हाग्रा बिफाननि माखासे मावख'आरिफोरा दंफांनि हिसाब खालामबाय थानाय समावनो जायगानि माखासे सुबुंफोरा थांनानै सोंहैनायाव दान्थे बिदान्थे जालायो आरो उनाव थासारिया दुंहाव महर लायो। हाग्रा बिफाननि गारिखौ पुलिसा लांनाय समावबो गारिखौ लाखिनानै थासारिखौ दुंहावसिन खालामदों। कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावख'गिरि बिरेन बर'आ बे खामानियाव सोमोन्दो दं आरो बिथाङानो बे खामानिखौ सोदै मावबाय थानायनि अजद दैखांनानै खुद्रिसारनाय दिन्थिदों। रायजोफोरा बिरेन बर'जों लोगोसे साथाम हाग्रा बिफाननि मावग्राफोरखौ तामुलपुर पुलिसा एरेस्ट खालामबाय होनना खौरां मोन्दों। उदालगुरिनिफ्राय तामुलपुर थांनाय लामायाव भेरगाव डिमाकुसियाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। AS28 AC 1681 नाम्बारनि गंसे डाम्पार गारिया जोबोर गोख्रैथिजों फैनानै जमिर आली मुंनि सुबुंखौ सौख्रांनानै जिउ फोजोबदों। जाथाय जानाय जायगायाव गोबां सुबुंनि थुबुर आरो दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। डाम्पार सालायगिरिफोरा जौ लोंनानै जोबोर स्पिडआव सालायनानै बेबायदि गिख्रंथाव जाब्रबथायफोरखौ खालामगासिनो होनना जायगानि सुबुंफोरा अजद दैखांदों। जिउ गोमानाय जमिर आलीया हाबा जानाया 14 दिनल'सो जादोंमोन होनना फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। बिनि सायाव थार बिजिरनाय नागिरदों। गारिखौ गोबां सुबुंफोरानो बुख्रेबनो नागिरदोंमोन, नाथाय गारिखौ बुख्रेबना होब्लाबो बिगोमाया गोदानसो मोनगोन। बेखायनो गारि बुख्रेबनो नाजानायफोरखौ बाधा होनानै बिगोमाया जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैनांगौनि दाबि खालामदों। रायजोफोरा रायजोआव घुस लानानै खामानि मावनायनि सायाव जेसेबांनो सरकारा गोख्रों एक्सन लादों, नाथाय खमायनाय गैया, बांलांबाय थानायखौसो नुनो मोनगासिनो। घुस लानायनि दायाव सासे साब इन्सपेक्टरानो हमजाबाय। धुबुरीयाव फकीरागन्ज पुलिस स्टेशननि साब इन्सपेक्टरा सासे व्यक्तिनिफ्राय 30,000 रां दाबि खालामदोंमोन। 30,000निनो 8,000 रांखौ होग्रोदोंमोन। रां लानाय समावनो CM भिजिलेन्सनि दोलोआ हमबाय। राइजिं बड'लेण्ड बर' खौरां बिजोंनि स्टुडिअ'आव सिखावआ हरनि 2 बाजियाव थाला बुफायनानै स्टुडिअ'निफ्राय माखासे बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लाना थांनो नागिरनाय समावनो हमजाबाय। मिथिनाय बायदिब्ला जेब्ला सिखावआ हरनि 2 बाजियाव थाला बुखावनानै निउज रुमाव हाबनानै गंनै केमेरा आरो प्रिन्टार मेसिन आरो माखासे मुवा बेसादफोरखौ खावनानै लाना थांनो नाजानायखौ गम मोनदोंमोन। राइजिं बड'लेण्ड खौरां बिजोंनि सुजुगिरिया निउज रुमाव सोरबा दंथारो साननानै हाखु दाखु सिखारनानै दरखंआव बेंस'फैनानै धनन्जय ब्रह्म मुंनि बर' लाइमोनखौ हमनो हायो। गावखौ क'क्राझार तितागुरिनि होनना बुंनानै लादों धनन्जय ब्रह्मआ। सिखावखौ हमनो हानायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै पुलिसनि आखायाव गथायना हरो धनन्जय ब्रह्मखौ। मिरु जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एक्स-एनडिबि फोरनि नखरफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिबि जोहोलावफोरा उदां खौराङाव फैनो गोनांमोन, नाथाय गोजोन गोरोबथाया 4 बोसोर जाबाय, दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय गवाखैसै एनडिबि जोहोलावफोरा। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां जागोनखौ आसा आरो मिजिं खालामदोंमोन, नाथाय बे आसा आरो मिजिंआ हराव उन्दुलांनायाव नुब्रबनाय सिमां बायदिसो जानानै थाबाय, जायनि जाउनाव जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरनि बिसि, गथ' गथाय, बिमा बिफा, बिदा बिफं गासैबो बै गोजोनखौ नागिरनानै मोननो हायाखैसै। मख'नो गोनांदि जोहोलावफोरखौ उदां खौराङाव लाबोनो थाखाय खनले खनले गोसोखांलाय होदोंमोनब्लाबो नाथाय जेबो फिथाइ थायाखैसै। बोहैथि बोसोरनि अक्ट'बर आरो नबेम्बर दानसिमनि गेजेराव जोहोलावफोरखौ बख'नो खावलायदों आरो बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि खामानिखौ इनिशिएटिभलि मावनो थाखाय खावलायदों बिटिआर सोरखारखौ। जुदि बे समनि गेजेरावबो गवाब्ला गुबुन लामा संनो हिदान्त खालामदों जोहोलावफोरनि नखरफोरा। संकसनिफ्राय सौदियासिम जेसेबां बर' फिसाफोर दङ गासैनिबो आथिं हमै हमै खुलुमनो थिरांथा खालामदों, जाहाथे गासैबो बर' फिसाफोरा सहाय खालामो जोबथेसालिनिफ्राय बख'नायाव। बिथांमोननि थाखाय मा मावदों मा मावाखै
गासैखौबो बर' हारिनि गेजेराव फोरमायनो थांखि लादों प्रिजनारि फेमिलिफोरा। जुदिहे अक्ट'बर आरो नभेम्बरनि गेजेराव गवाब्ला मख'नो गोनांदि जोहोलावफोरखौ बख'नायनि खामानिखौ मावगासिनो होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंगासिनो, नाथाय प्रिजनारि फेमिलिफोरनि नोजोराव मावाखै। 7 जोहोलावफोरनि फाइनाल जाज जानो गोनांमोन, नाथाय बेबो खनले खनले फावसायलांगासिनो। नाथाय गभर्नमेन्टआ गोरायै नारसिनाब्ला बेबो फेलें जागोन नामा? मिरु जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एक्स एनडिएफबि जोहोलावफोरनि नखरफोरा मा मा फोरमायखो नोंथांमोना नायलांनो हागोन। सिगाङावनो आं जोंनि दुखुथिया नखरनि मिरु जोबथेसालियाव दोनजानाय नखरनि जानानै समनि रादाब मिडिया आरो सारमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय जासिग्रोबाय। लोगोसे दिनैनि बे प्रेस मिट होनो नागिरनायनि मुल जाहोनानो जाहैबाय जोंनि गथ'फ्रा फंबाय, सोरनिबा फिसाला, सोरनिबा बिदा बेबादि मिरु जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। दा बिथांमोनखौ जों गजानो लुबैनायनि थाखाय दिनैहाय जोंनि गभर्नमेन्टखौ आरो सारा रायजोखौ खावलायनो थाखाय जोङो दिनैहाय गिबि खेबनि थाखाय दिनै बे प्रेस मिटआव ओंखारदों। बिनि थाखाय भुलफोर जायोब्ला अन्नानै बर'नि फिसा होननानै निमाहा होनो थाखाय खावलायग्रोनाय थाबाय। दिनै थांनाय 2020-27 जानुवारियावहाय पिस एकर्ड होननानै मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय। नाथायब्ला बे एग्रिमेन्टआ सोरनिबा थाखायल' जाबाय बायदि जों मोनदों। जोंनि थाखाय गोजोननाय गैया दिनैसिमबो। बे खारनावहाय जोङो 2021नि 27 जानुवारियाव आरोबाव जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन काजलगाव डिसि अफिसाव। नाथाय बे मेम'रेन्डाम होनायनि फिथाइबो जों मोनाखिसै। आरोबाव 2023नि 7 जुलाइयावहाय CEM प्रमद सारनो जोङो क'क्राझाराव लोगो लानानै आरोबाव काउन्सिलाव जेनेरेल एडमिनिस्ट्रिनि थाखाय बिल पास खालामनानै हरनो थाखाय स्टेटआव हरनो थाखाय जों खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना जागोन होननानै दिनैसिमबो बे खामानिफोरखौ मावाखिसै। बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोनदों। दुखु मोननायजों लोगोसे जों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो खावलायनो सानदों जे फैगौ बोहैथि दाननिनो अक्ट'बर, नभेम्बर, मार्चनि गेजेरावनो जोंनि गासै जेलाव थानाय बिदा फंबायफोरखौ बख'नानै होनो थाखाय जोङो न'खरनि जानानै खावलायदों। आरो बे समसिमावहाय जुदि बख'नानै होआब्ला जोंबो सारा रायजोनो खोन्थागोन जे मा मावदों मा मावाखै। आरोबाव जोङो बर' रायजो राजाफोरखौ आथिं हम हमै जों खुलुमगोन बिथांमोनखौ गनायनि सार्थआव जोंखौ मदद होनो थाखाय। जों बेखिनिखौ मावनो थाखाय दिनैनि एसे सिगाङाव जों मिटिं खुंदोंमोन। बेखौ जोङो सिद्धान्त लानानै दिनैनि बे खोथाखौ जों डिक्लेयार होनाय जाबाय। बेनि गेजेरजों मोनसे सोंथि, बिटिआर सरकारनि CEM बिथाङा सम सम बेबायदिनो कनभिक्टेड न'खर बा जेलाव थानाय न'खरफोरजों सावरायबाय थानायखौबो जों नुनो मोनदों। बिथाङा मिडियानि गेजेरजोंबो बुंदों माने खामानिखौ मावगासिनो दं होननानै। दा बे बेलायावहाय जेलाव थानाय न'खर हिसाबै नोंथांमोना बेसेबांसिम गोजोननाय दङ? थिग पइन्टखौनो सोंबाय। बे साराथ' मावदोंखौ बुंदों, खिन्थु जोंनि नुनायावथ' मावनायखौ जों नुनो मोनाखै। 8 जननि थाखाय हाइकर्टआवहाय बेल पिटिसनसो मारिदों। दा बेबो डेटआ फावसायबाय खेबनैसो फावसायनानै थांबाय। खिन्थु बेयावबो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार गैयाब्ला बे खामानिया साक्सेस जाहैनाय नङा उन समावबो।